गिनानै जबाय वाव मालाय नायदों आरो जादों जा समायना नुखादों नै भिउआ वाव बरिया आयौ इमान लुलुस्रा waterfall nanti dia jangan yo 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 video lan begile lang dah गिनानै जबाय पाहार गोजौनिफ्राय फैगासिनो नै हमथाय फैनांदों आय गिलु फालुथार खाले जिथिया गोलैबाय सहैखाबायलै दा खेबफैगोनहाय ayo मोजां नुदों नुनायालाय वाव डेन्जार गाबगांगासिनो मबाइल दामि नङाना बेनिखायनो जुम मोजांबो नुवा बेबादिनो नायनानै फैखांबाय जोङो रुम फारसे थांनो आवगायबाय फैखांनानै जोङो दसे रेस्ट लाबाय ड्रेस चेन्ज खालामनानै जोङो नै बेरायनो थाखाय आरो रेडि जालायबाय मेंबाय मोनाबिलिनि भिउ नायनो हागोन जोबोद समायना लाइटफोरजों बायदिसिना मैगं फानगासिनो नै लामा जिं जिं जोंबो बेरायनानै नायलांबाय थादों बिसोरनि बाजार आमलाइ फिथाइया जोबोद गिदिरमोन बेखौनो आं बुंगासिनो गंसे दुखानाव जों हाबफैदों नै ओरैनो नायनो मा लागोन नै गस्लाया लंपेन्ट होदों माथो इलाय बेगलाब्रा बायदो मोनानि भिउ बरिया बेरायबाय जोङो आरो जोङो जाग्रा माबा माबि जाबाय आरो बेनि उनाव जोङो फैबाय रुम फारसे मालाय नायदों सोरनि हाखो फ्रियड जाग्रा जानानै जा फुटबल खेला नायदों मबाइलाव